खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल। तो नोंथांमोना बे साननैसोआव हयथ' नुबाय थादों जे जोंनि बिटिसिनि जि माने पलिटिकेल दलफोर दङ नङा होमबा, राजखान्थि दोलोफोर दङ, बिथांमोननि जि मुरब्बी प्रधान नङा होमबा, तो बिथांमोना माखासे दाबि खालामगासिनो जे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो देरहानानै सरकार जागोन बेबायदि बाथ्रा बा डिमान्ड दाबि खालामनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो बा नुबाय थादों। तो आरो बिथांमोनाबो माने बयबो जि माने मुरब्बी प्रधानफोरा माने बिथांमोना बुंगासिनो नङा होमबा जे जोङो पावाराव फैथारगोन, जोङो उमुकटा सिट मोनगोन। बयबो माने बे समाव गावबा गाव माने पार्टिनि दोलोनि हेडफोरा प्रेसिडेन्ट बिथांमोना बा आफादगिरि बिथांमोना बेबायदि दाबिखौ दिखांबाय थादों। तो बे समाव जोङो बयबो मिथिखायो जे बेफोर मोनफा मोनफा पलिटिकेल डायलग होननानै। तो दा रायजोफोरासो मिन्थिसिगोन नङा होमबा, रायजोफोरनि सायावसो जासिगोन बियो। मानो होनबा गणतन्त्र रायजोआनो राजा, तो रायजोआनो माने लाबोफिननोबो हागोन बा बोख्लायफिननोबो हागोन बेबायदि बाथ्रा आरो नङा होमबा। तो गणतन्त्र बेखायनो रायजोआ राजा। तो दा बर्तमान दा बाथ्राया जाहैबाय थांनाय जिथु 2020नि जि बिसायख'थि बिटिसि बिसायख'थि बेयाव जि दोलोफोर दंमोन नङा होमबा, BPF, UPPL, GSP आरो कंग्रेस। तो बिथांमोना बेसे सिट मोन्दोंमोन हयथ' नोंथांमोना गोसोआव दङ नङा होमबा। तो गोसोआव गैयाबाबो आं बुंफिनना होनोसै। तो BPF-आनो हाइस्ट मोन्दोंमोन नङा होमबा, 17टा सिट मोन्दोंमोन BPF-आ। तो UPPL-आ मोन्दोंमोन 12टा, बिनि उनाव मोन्दोंमोन जि BJP हानजाया मोन्दोंमोन 9टा। बिनि उनाव थाहैबाय GSP, बियो मोनसे मोन्दोंमोन आरो कंग्रेसआ मोन्दोंमोन मोनसे। दा बिनि उनाव BJP आरो UPPL एलायन्स गभर्नमेन्ट फैयो जोंनि BTC-आव। तो फैनायनि उनाव दायो बर्तमान बियो जोबफैबाय, दिनै माने मिया जोबफैबाय सरकारा। तो बाथ्राया जाहैबाय दा देग्लाय सोर माने खाखनाव फैगोन बा खेमताव फैगोन देग्लायनि जि बे BTC-नि बिसायख'थियाव सोर फैगोन, नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि जरियते बा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। नोंथांमोना सोरखौ माने देग्लायनि जिथु बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथांमोना पावाराव माने लाबोनो सानो, BPF लाबोनो सानो ना UPPL-खौनो लाबोफिननो सानो ना एलायन्स गभर्नमेन्ट नोंथांमोना लाबोनो सानो। तो नोंथांमोना गावबा गावनि जि मतामत बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। दायो नोंथांमोना माखासे भिउवार्स बिथांमोना बुंगासिनो जे देग्लाय माने UPPL-नि फारसे बिराद माने किउ बा रागा जोंनाय बेखौ दिन्थिगासिनो दङ। मानो होनबाथाय थांनाय जि रिक्रुइटमेन्ट बिनि बेलायाव माखासे गेना गोरोन्थि हयथ' जादोंमोन। तो बेनिखायनो माखासे भिउवार्स बिथांमोना UPPL-नि फारसे गोजोननाय गैया। तो बिथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरै बुंबाय थादों जे UPPL-खौ लाबोनाङा बेबायदि बाथ्रा बुंबाय थादों। तो दा बियो मोगथां महराव फैगोन ना फैया बेखौथ' बुंनो हाला, बियो रायजो राजानि सायाव सोनारगोन। तो नोंथांमोना बिथांमोना माने सोरखो BPF-खौ हारसिङै ना UPPL-खौ हारसिङै ना BJP-खौ हारसिङै सरकाराव लाबोनो सानो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरै फोरमायहरबानो जाबाय। तो बुंखागोन नङा होमबा, माखासे पलिटिसियानफोराथ' बुंखागोन जों पावाराव फैगोन, जोंनो फैगोन 100%। दा नोंथांमोना नुगासिनो दङ 32टा मोनगोन होनना बुंदों जोंनि UPPL दोलोनिफ्राय। तो बिदिनो बयबो बुंगोन नङा होमबा। तो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। गोजोन्थों।